अम्बिनगर कन्स्टिट्युएन्सीनि सरबं बिसि लुप्पा बाजारो तिप्रामथनि बखाक्ति बदल हामानि पान्दा संजाजाखा आ बदल हामानि पान्दावो खुंसिनि नक नुखुनि खरक चिचुको भोटार बीजेपी पार्टी याकरै तिप्रामथा बदलनि बाना रमखा बरंनो लामसगै नाखा टीटीआईडीसी हापनि चारिफां अकरा पूर्णचंद्र जमातिया बनकारिबो मानजाखा एमएलए पथनलाल जमातिया पहिलानो जोंनि प्रेस मिडियाना हामबाय तै बुबाग्राना खुलुमं याफारो जों दिनै लुपा बाजार सरबं बिसिबाय खबजाक बाजाराव कायसा बाजार सभा काम जयनिं प्रग्राम कायसा पान्दाताबो जों खलायलाय दङ इनखे उ पान्दाखौ सिनि बिसिङाव फाइमानजाक फाइजाक सिनि सीएम साहब दङ टीटीआईडीसी हापांनि अनारेबल सीएम बरमगोनां पूर्णचंद्र जमातिया ए बनकारि बिसिनि गोबां लिडार्स दङ इनखे तिनिनि उ पान्दागो जोंबाय बा महाराजाना हामजागै सिनि तिप्रामथना हामजागै सिनि ताखुक हांग्राय सिंह जमातिया सत्य सिंह जमातिया ते पदलोचन जमातिया इ कुमार जमातिया अनिल देवबर्मा अनंत देवी देवबर्मा ते पवित्र कुमार जमातियानि नुखुं बरकनि 7 परिवार गई 19 वोटार्स माने 19 जना वोटार्स टीपीएफ जे बीजेपी खाइनाय ताखुक बुकुक सं सिनि थानसानि मारिगो बरक जोंनो हामजागै महाराजाना हामजागै बरक जोंबाय सामिलिं फाइखा बरक न बेलायखौनो खा कुवार बैसों लामसगैनाखा ते बेलायखौनो हामबाय दिनै नों तिप्रामथाव जइन खायफैमानि बाङै नोंनि साजागनाय हायखाबा नों बमन हामजागै ना बुबाग्राना हामजागै दे नान्द फानो फियक थानिवा आंबो खरकसा तिप्रासांगै बुबाग्राना लगरनाय हिनि वासगै दे नों बुबाग्रानि लगे फाइखा बा बम हाइवासगै फाइखा रिक्सा साइखना रदे आगोनो जोंखे दफा फियक जावन नाङाबा बुबाग्राखौनो कायसे सुङो सु हानिबां बुबाग्रानि लगो जों कायसा जेस उक्ति जों लगरसने हनै जोंबो रताबक